गुड इभिनिं लोगोफोर। जोंना बायद'आ मा खालामदों? बेलासिनि जाग्रा पक एवनो नागिरदों। नै बायद'आ, बायद' गोरलैया माबा होआ, आथा होआ आरोखि बाव। होयो र' बेखौ सिफ्लेगोन। आरो बैखौ मा खालामनो नागिरदों? बेखौ दोनसै, बे बांद्राय। नै बान्दा कपि आरोखि ना, बान्दा कपिजों पकरा एवनो नागिरदों। थांसै। जानोसै बिसिनि पकरा एवनायखौ। दिनै जानायाव एक्सपार्टखा बिसोर बिराद। जानायफोरखौ होनबाथाय दा बुंखासै आरोखि ना, माबा माबि खालामनानै जानो हाथारो बिसोर जानायफोरखौबाथाय। आरो आंखौथ' दा बुंखा, जानायाव आंबोथ' बिराद जानो हाखायो। जानाय होनबाथाय बिराद मोजां मोनखायो आं। संनाय एवनाय एवनाय। हा? मालाय एवनाय एवनाय जानो नागिर। ए, गावसोर एवनायफ्रा मोनजाया, नोंसोर एवनायखौ मोनजाया। जानायावबा ज' ज' फैजोबो। सिफ्ले दे थाब सिफ्ले। ओमफ्राय सुनानै जागोन। आरो दै होबावनांगोन नामा? दा एसे होनांगौ। आथा होनोसै आरोखि बाव, आथाजों मिक्स खालामसै। आरो दै होबावनांगौ नामा? दाथ' थालांखासिगोन। आथाजों मिक्स खालामसै, खालामनानै दै होनोसै। नैबाव दै होनानै आरो नाबावसै। नानानै ओमफ्राय गथा गथा खालामनांगौ ना बरा? अ, ओरै बरासो नालाय ना, ओरैनो होबानो जायो। मैदासो ना बे। थांलाय मेथाइ, बैयाव थाव लायबावलाय नोंसिनाव। आथा। नोंसिनाव थाव लायलाय। दे नाग्लिदो, दै होआ। र' बेखौ नाग्लिनि। बे दै होआबा मारै सिनांगौ जाखो? दै होखा। सिगोनब्रा लासैनो। दै होखाखानांगौमोन डाइरेक्ट। होदो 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 होदो। दोननाया अबाव दोननो? दोननाय दोनला। दल थानाय गथ'। आं गथ' जाबावो दा, गथ'आलाय उन्दैफोरसो। लाल साहा फुदुंनानै आरो खोन्थाबाय। जानोसै। जोंखौ दहायनिया। नै। गायनोखा। एथ' बुरजा होयो दसेनो। मानो बे थावानो आदानि जायोना नङाबा। नङा, आं थाव खमनि थाखायसो होखादों एथ' बुरजा दसेनो। मा दामग्रा, मा दामग्रा? एसे खामबायथ' अबावबा। खामायो। अरा जाबाय, ओइ अरा खमायहर, अरा खमायहर। दा हरथ'सै, नोंबो बेखौ खांनोसै। आं ससे नोंबो हरलाबाय थायो। खामायनाबो होनो रोङा। ओइलाय दालाय होआखै। औ, खामायबालाय जागोन। अरानो बारा जादों। बे मानो गिदिर जाखो? बिदिनो जायो। नैबे मोनबायदां। मोनाखै बावसो। अरा बोसालाय। मानो गिदिर जाखो? गैया। आ नै। लालाय बेना अयनायद्राय। जाबाय। लाल साहा बरा। लोंनां र' साहाखौ। न' गोबायाव। बेलासि बेलासि बिदि सावला सावलि बानायना जालाबायला एसे मोजां मोनोब्रा ना, ओंखाम उखैनायफ्राबो स्रां जायो ना नङा? मा होनो नङा, आं माबा मिलाबायबाय। गोथाव जादों बिराद, सिङाव बिराद मोजां मोनदों। बा गब गबल' जायो बिसोरो मेहेरजों बेजों। आं दाबो मोनब्रैल' जाबाय। आयौ, मोनब्रै जों। आं मोननैल'। दहाय मोनजानानै। गैला नै, जोब्बायबो। फाग्ला जिसिपि मानै दं नै, सोखावलाजोबखायो। मोननै मोननै थांखायो बिसिनाव। औ। आखायाव मोननै मोननै थांखायो। राननासो होनांगौ, एबार रानदो र'। नै मोनसेल'। जोंसो सानैजों। जाहोना जानो। गुन्द्राया थाबा आंनो दोन। बेनोलायनो मम' जानो, मम' जाबा थोआलाय मा खम जागौमोन। मम' गाम बानायनो हो। आथा गैला। गाबोन लायनोसैब्रा। थाइबा थाइबा फैसा हरदो। जाया आं हारसिं 10 थाखा होबावगोनसो। आं फैसा दंना गैया फाय? बिसोर न'आव बानायनो जानाय नङा। गावबा बेसेबां गोरोंथाय। नों आंनि बानायनायबाथ' नोंसोर मिलौगुलायसिगौ। आं बानायनो गायगाबो न'निनोखा। दहायनो गायबा। फाला रानु मन्दल फिसाय। है फाग्ला, नोंना जाद्रायासै माबासो सरसनि फिसाखौसो फिसाजोखौसो लायो। अजा जाबाय अम होनग्रा नै दहाय होनग्रा। संनानै एसे बोरैबा बोरैबा क्रेक गोनां दंफैयो। ओरै गावनो बुंनाखै। आं बोरै होनदों? जानायफ्रावनो बिराद दावराव बेल'खौनो माला माला जोबखो नै बेजोंखौ नायबाय बायैनो जोब्बाय नै फाग्लासो। मेहेर आब'नो मोनसे हर। आ नोंना हर मोनसे हर। आगो सोरजिया मा जादों? हरा सोरजि एसे। बै ना। एसे एसे सोरजि माथो एसे हर आं एसे मानसियानो एसे बोरैबालाय। साखौनो लोङाखै नै बियो नायनाय। आंखौ जिहोनायखेबो। आं 10 थाखा 10 थाखा। बेनावसो गिदिर गिदिर थांदों बियो जादों। फेलाय बेलाय बेखौनो नै सोरबा मोनजानाय सोरबा मोनजायै बेनोसै।